होशियार होशियार बुबागरा के त्रिपुरा फले चला बीजेपी होशियार त्रिपुरा फले चला बीजेपी होशियार बुबागरा आयोग लगता बुबागरा आयोग लगता बुबागरा आयोग लगता त्रिपुरा माथा आयोग लगता त्रिपुरा माथा आयोग लगता त्रिपुरा फले चला बीजेपी होशियार त्रिपुरा फले चला बीजेपी होशियार जों त्रिपुरा हा गोनां त्रिपुरा मगल मुक्ति खालामजाक Cina त्रिपुरा जोंनि 14 लाख 15 लाख त्रिपुरा मगल मुक्ति खालामजाक तांगै Cina हानि बुबाग्रा जेबा हानां फिनां खाय बिजेपि खानि रक त्रिपुरा हास्तिनि जे रेकर्ड दं गोबां रासिन दल खायफैया फियाबा बिजेपि रक जेबा बे महाराष्ट्र हानां फिनां खाय त्रिपुरा जेबा मते रेकर्ड वासिफोरनि यागवासि बो Cina हानि बुबाग्रा जों साबले हाव तङै तङ जों बुबाग्रा हाव तङासि बुबाग्रा सुदु राजनीति खायो आमतिया बो Cina हानि मालिक सेकाम बो पुइला राजा बो पुइला बुबाग्रा बगलो राजनीति खायोसि बो राजनीति सामबाय खायदं बो राजनीति बनि जिनबाय खाया महाराज हितरना बगै राजनीति खायदंया सिन त्रिपुरा सारंनो थिनां जोंरनानि सिन त्रिपुरा सारं थिनांनो काम खायना बगै बस्ताय निया कारै खरसा बुबाग्रा जतै हावा आसुगो सातंवाति मानसि खस खायदं सामबाय खायदं सिन त्रिपुरा खायदं फिर सिन त्रिपुरा तंगरनिया बुइनि रिमोट बाय बुइनि चुकलि बाय बुइनि बसंनि बरक उस्तारिया महाराज न बुइनि बसंनि बरक खक्तिसारिया साबो सार सिन त्रिपुरा सारवासि सारनि कबाय बुइनि बसंनि बरक बाय आं बिजेपि खायतरं सारामु दङो राजनीति खायत अधिकार दङो नर बिजेपि खायो बिजेपि जागा बिजेपि खायतनो जों केना माना खाया भारत हाव जेकुन बर राजनीति खायनायनि अधिकार दङो फेबा त्रिपुरा हा अ हानि मालिक महाराज बचिनि मतानि समान हायसे बचिनि मताय बचिनि राजा बुकां सालते बते वइसामि तमुंखा आं परा सावहाय मियाव सावकंना आं त्रिपुरा हा जो ते वइसा आमति रिपिटनखा सिनि बुबाग्रान के हानां फिनां खायजा जों किदु नासि तंलाक जों त्रिपुरा सा पुइला जों त्रिपुरा मथा जों त्रिपुरा सा सि तंलाक बुकां सालगिन